हेलो गाइस गुड मर्निं अल नै जोङो दायो बहा थांगासिनो दङ लोगोफोर दायो फुंनि 8टा जाबाय दे टाइमा ओमफ्राय आङो फिसाजोखौ स्कुलाव दोनलांखांनानैहाय नै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना दा नुलांगोन अबाव थांनो नागिरदों ओमफ्राय नै बेतनापारानि दुब्लि बारि आरोना इयो जा समायना नुखायो नालाय ग्रिन ग्रिननो थांगासिनो दङ दायो लोगोफोर नायलांबाय था दिनैनि ब्लगआ मा जागोन दायो जों नै मोनफैबाय फस्लाबारि ओमफ्राय फस्लाबारि ओरैहाय बैथिंजाय एमइ स्कुल दङ आरोना लोगोफोर आंनिफ्राय लांगोन एसे लासैनो नायलांबाय था ओरैहायदो बैथिंजाय नाहरबानो जाबाय बारा गोजान गैला आरोना जों जि जायगायाव थांनो नागिरदों ओमफ्राय ओरैहाय दङ नै फस्लाबारिनि मिथाइ दखान सिंग्रा गोथाव मोनजायो आरोना लोगोफोर बेयावहाय बिराद गोथाव साहा मोनदोंनो बिनि सिंग्राखौ ओरैबायदि गोथाव मोनो आरोना आङो जाबाय थानो लुबैयो आरोना फिनालि गाइस जोङो दायो मोनफैबाय दे नै जोङो फैदों बलामगुरि बाजाराव अमा फिसा लांनो आरोना ओमफ्राय नै अमा फिसाया नायलाय जि मोजां दङ आरोना ओमफ्राय आंबो मासे लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हरैहाय दङ नै बलामगुरि बाजार मा नुयो मा फानो आं देखायलांबाय थागोन दे लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जि एसे हायो एसे देखायलांगोन नै स्कुल टाइम जाबायमोन नालाय ओमफ्राय बिराद बिहिर आरोना ओमफ्राय जोङो दायो नै अमाखौहाय नैबाव दोनथ'नोसै आरोना दसे बाजार खरस खालामनोसै मा लानाय जायो नायनि र' बेयाव खानानै दोनथ'बाय आरोना अमाखौ ओमफ्राय दायो लोगोफोर नै जोङो मेन बाजाराव हाबनोसै आरोना बाजार सिङाव अमायाथ' ओरै आउटसाइडआवसो एसे साइडआवसो फानो नालाय ओरैहाय मेन हाबग्रा बाजार सिङाव थांसै आरोखि जोङो मा मोनो नायनोसै मा लांनाय जायो बिराद गिदिर जायोना बलामगुरि बाजार आंथ' बे बाजारखौ जाफेरानो आरोना गोबावजों खनसेल' बोसोराव खनसेबो जानाय जाया खोमा आरो ओरैहाय दङ नै ना बाजार ना फानो आरोना लामा मेन हाबग्रायावनो बियो बिराद मोजां ना मोनो बेयावहाय ना सिंगि ना बामि खुसिया आंबो लाबोदों आरोना ना सिंगि ओरैहाय नै मैगं थाइगं मा नांगौ मोनजोबखायो आरोना आरो ओरैहाय ससे थांनानै दा नुबावगोन जेखाइ खबाइ फाननाय गामिनि मैगं लाबोनायफोर आरोना बिराद मोजां मैगं मोनो बेलाय ओरैहाय दङ नै सान्द्रि संग्राय खादा मैगं खादा मा नांगौ मोनजोबो आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो नैबेहाय अमा बेदर दाउ बयलार फानोमोन आरोना दानिया जोङो नै बाजार खरस खालामखांनानै सना रुफा बायनो फैबाय आरोना फुजायाव गाननो होननानै गरमाव गाननो हायालै बायनायफोरानो मोजां जानला मोनला बायनायखौनो गाननो दंबावो इयाव बेगफोरा मोजां फुजानि ब्लाउसफोरा बिदि बेगालाय बेसेबांथो 300 250 हरो माथो बेना आखाइ मोनसेल'खाना माथो बे आखाइ गोलाव नैसोर आखाइ गुसुं आयौ मोनसेल'जों बोरै लाजां खायलेंलेंसो जागोन मबाइलफोर लानो आराम सनालि ओइ सनालि खोनादोंना सनालि नों संनाय अनला खारिया नों देनाय ना बाथोना नैलायथो सनालिया सनालि ओरै फै खाथियाव फै जि खानायाबो नायलाय बेसेबांबा गिदिर नै ओरै फै अरनो नागिरलायो आसोलसो बाबा
पापा फैदो दुगाथारलै जाबाय आदारखौ माखासे ओमफ्राय आङो जि लामनो जायगा गैयिनि थाखाय बेरान्दायावनो होख्लायजोब्बाय आरोना माखासे लामनाया माने बिश्वकर्मानि सिगांनो बानायनायमोन नालाय बे भिडिअआहाय बिश्वकर्मा बिदिबा बाय बाय लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय